दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो 20 फेब्रुवारियाव बिथांखौ जेलाव हरफिनो बिथांनि हियारिंआ माने पस्टपन जानायनि उनाव जोङो सानसेनि उनावनो जोङो भारत सरकार आसाम सरकारखौ जों खावलायदों जिहेतु बिथाङाबो वान अफ द सिगनेटरि बिथांनि प्रेजेन्सआवनो अमित शाह आरो भारतनि प्रधान मन्त्रिया माने साखि हिसाबै थाबाय आरो बिनिखायनो जिहेतु जों गोजोन लुबैयो बिथाङाबो गोजोन नागिरनानै सरकारनि सायाव बिसास लाखिनानै दिनै भारत सरकारजों सावरायनानै सुक्तियाव सिगनेचार होबाय आरो बे बिसासा जिहेतु भारत सरकारनि सायाव बर' रायजो राजाफ्रा दङ एनडिएफबिनि दैदेनगिरि बिबानगिरिफ्राबो दङ भारत सरकाराबो बे बिसासखौ जोंनि सायाव लाखिनांगौ आरो बे बिसासखौ खोमानाङा बेनिखायनो जों भारत सरकारखौ आपिल खालामदों जे सान्ति लुबैग्रा गोजोन लुबैग्रा रायजो राजाफोरा जे गोजोनखौ लुबैदोंमोन दिनै मोनबाय आरो जि दफा एकर्डखौ जोङो लुबैदोंमोन दिनै मोनबाय दा रन्जन दैमारि बिथांखौ जेलाव हरफिनाबासिनो बेखौ रायजो राजाजों गोरोबनानै थांना थानो थाखाय खामानि मावलांनो थाखाय स्कप होनांगौ बे बाथ्राखौ बुंदों आरो दिल्लीयाव थांनानै भारत सरकारनि जायफोर अफिसार बिथांमोनखौबो बुंदों जोङो जे रन्जन दैमारि बिथांखौ गोख्रैनो दिहुनफिननायनि बेबस्थाखौ लानांगौ बेखौ पेरलाव दिहुन रेगुलार बेल हो बा इन्टारिम बेल हो जि प्रक्रियानो जाया मानो बिथाङा जोंनि गेजेराव फैफिननानै गोजोन मोनसे जिउ बा गोजोन मोनसे थासारिनि गेजेरजों रायजो राजाजों गोरोबनानै रायजो राजानि खामानि मावनो थाखाय बिथांनो स्कप होनांगौ बे बाथ्राखौ भारत सरकारखौ जों बुंदों आरो आसाम सरकारखौबो बुंदों आरो पलिटिकेल जि एमनेस्टिनि बाथ्रा पलिटिकेल उइलनि बाथ्रा बे बाथ्राखौबो जोङो बुंदों दा बेखायनो रन्जन दैमारि बिथांखौ उदां अख्राङाव लाबोफिननो बा न'आव लाबोफिननो थाखाय जोंनि गासैबो एफर्टआ कन्टिनिउवासलि बे थागोन आरो जों बिथांमोननि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजोंबो जों सावरायगासिनो उनावबो जों सावरायलांगोन भेन्सार स्कुलफोरखौ जे माने गभर्नमेन्ट खालामनो थाखाय प्रेसार होनाय जादों बे आनकन्डिसनेलि मिनिखौ एसे एक्सप्लेन खालामनो हागोन ना दायो जाय भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि भेरिफिकेसन सोलिबाय थादों बेयो नर्मेल आसाम सरकारनि मोनसे प्रसेस आरो बिनि गेजेरजों जायफोर फरायसालिया सरकारि जागोन बेथ' जाखागोन आरो जायफोर थालांगोन माखासे कन्डिसनेल ग्राउन्डआव जोङो बे दफायाव लिरनाय दङ बेयाव बे दफानि गेजेरजों बर' मिडियामनि भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि थाखाय बेयाव लिरनाय जादों दा बेखायनो जोङो उइदाउट एनि कन्डिसन क्राइटेरिया जाहाथे फैबाय थानाय समाव बर' मिडियाम थांना थानांगौनि थाखाय बर' रावा थांना थानांगौनि थाखाय भारत सरकार आसाम सरकारा बर' मिडियामनि स्कुलफोरखौ आसाम सरकारा स्पेसियेल इनिसियेटिभ लानानै गासैबो फरायसालिफोरखौनो गालाङाबासिनो प्रभिन्सियेलाइजेसन खालामनांगौ होननानै जोङो प्रेसार होदों आरो बे जिहेतु दफायाव लिरनाय दङ फैबाय थानाय समाव बे दफानि गेजेरजों जेला खामानि मावगोन बिनि जि खामानि बे आबुं जागोन होननानै जों सानो आरो बेयाव जुदि माखासे दान्थे बिदान्थे फैयोबा एबसुनिफ्राय बेयाव स्ट्रंलि रल लानाय जागोन